खुलुमबाय आंनि टिउसनाव ओंखामखौ गासिखौबो बरायबाय लोगोफोर जों दिनै मानासाव फैदो सानै आरोना लोगो सासे दं ओमफ्राय दा उनाव खोन्थिगोन आङो ओमफ्राय आंना साइकेला फैबाय थानायावनो साइकेला एसे प्रब्लेम जानानै मेकारनाव थाथ'बाय थाथ'नायाव एसे गोबाव जादों Hai, hello. लोगोफोरा आं नोंसोरनो भिउ खोन्थिनि भिउ माबायदि दा अखाया दोमैलुलु थारलै मोजां नुनाय नङा भिउखौनो ओमफ्राय दा नायनानै थादों ना मा होनो चलो भिउ साइकेल ये वाला Finally जोङो रुपुहि मोनफैबाय आरोना रुपुहि ओमफ्राय जोङो रुपुहि दालाङाव दङ ओमफ्राय जों दा रेस्ट लादों नोंथांमोनाबो फिसा मोनसिगोन आरोना ओमफ्राय सबाय ओइखि जाबाय जों सखा 사이클은 위드. 올라가면 사이클 위드. 나 이제 like 올라가고 like 같이 자 이거. 아다 이거. 내가 봐.
आदा दैमा खायो गारि गैया मा गारि लाबाखै साइकेलजों फैखादों माने जारनि डाइरेक्ट जारनि खालामनो साबैसे सानैजौ गला गावनि जों गामियाव जों माबा आलासि दंलै मा नाम माइपारायाव दे गला गावनि लाबोखानाय दंखायोना आरो दंखायो इयाव kok dari sinter sih sa anak beli sama mana beli sahabat yang kan pada मोनफैबाय मानास मोनफैबाय नायलांबाय था भिउ देखायगासिनो mau dulu itu nih jangan hit gimana nah aku akan gini benar ya enggak akan selalu gitu first time nah bisa nak enggak aku pas oh iya iya sudah langsung enggak akan di sini bentar ओमफ्राय जोङो मानासनिफ्राय दा थांसिगोन न'आव मोनाहैसिगोन आरोना लोगोफोर जोङो दा आङो बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय आरोना जोङो मानासनिफ्रायबो फैबाय
हाय नोट खेबसे जोबनि नों नायनि चेनेलखौबो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आङो स्क्रिनाव होनो हागोन बाय बाय लोगोफोर